Hello लोगोफोर निउस गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोर बरनाय थाबाय फाइनान्शियेल इयार थामहिनबा रांखान्थियारि बोसोर गिबि एप्रिल खालारनिफ्राय जागायगोन गोदान बोसोर बेखायनो नोंथांमोना गोजाम बोसोरनि मावनांगौ खामानिफोरखौ बे मार्च दानावनो मावनानै लानांगोन नङाब्ला नोंथांमोना खैफोदाव गोग्लैनो हागौ स' बिदिब्ला बेबायदिनो नोंथांमोना मार्च दानाव मावथारनांगौ एबा मिथिनो गोनां मोनस्नि गुबै खौरांफोरखौ आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनानै होनो नाजानाय स' बिदिब्ला बेफोर गासैखौबो नोंथांमोना आबुङै फोरमायनानै होनाय जागोन बिदिब्ला भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय थादो। पान कार्ड केसीसी जीएसटी बा एफटी खामानिफोरखौ नोंथांमोना 31 मार्चनि सिगां गासैखौबो आबुङै मावनानै ला नङाब्ला नोंथांमोना जुरिमाना होनांनोबो हागौ। बिश्वास आसनि समसिमाखौ बारायनानै होदों मिरु सरकारनि बिबादसे बिश्वास आसनिनि पेमेन्टनि जोबथा खालारखौ 31 मार्चसिम बारायनानै कास्टमार बिथांमोनखौ सांग्रां जानो थाखाय खावलायदों पान्जाब नेशनेल बेंकआ पान्जाब नेशनेल बेंकजों लोगोसे ओरिएन्टेल बैंक अफ कमार्स आरो इउनाइटेड बैंक अफ इन्डियाया मार्च जानायनि उनाव गोजाम कास्टमार बिथांमोननि आईबीसी क'डफ्रा 31 मार्चनि उनाव खामानि मावनाय नङा। बेनि अनगाबो गोजाम चेकबुकफ्राबो बाहायजाथाव जानाय नङा। बेखायनो पान्जाब नेशनेल बेंकआ गोजाम कास्टमार बिथांमोनखौ 31 मार्चनि सिगां गोदान चेकबुक दिहुननानै लानो थाखाय केसीसीनि आर'जलाइ होनाय समसिमाखौ बारायनानै होदों। आबादारि बिथांमोननि सुबिदानि थाखाय केसीसी थामहिनबा किसान क्रेडिट कार्डनि थाखाय आर'ज बिलाइ होनायनि समसिमाखौ मिरु सरकारथिंजायनिफ्राय 31 मार्चसिम बारायनानै होनाय जादों। जायफोरा केसीसीनि सुबिदा लानो लुबैयो बिथांमोनखौ खाथिनि बेंकआव थांनानै आर'ज बिलाइ होनो हागोन होननानै फोरमायदों आरो आर'ज बिलाइ गथायनायनि 15 साननि उनावनो आर'ज बिलाइ होगिरि बिथांमोना बे कार्डखौ मोननो हागोन होननानै खम सुदआव हम लोननि सुबिदा हादरनि गोबां गोजौ थाखोनि सरकारि आरो बेसरकारि बेंकफ्रा 31 मार्चनि सिगां खम सुदआव न' लुनो थाखाय लन होबोनायखौ नुनो मोन्दों। बेनि गेजेराव एसबीआई, कटाक महिन्द्र बैंक, एचडीएफसी बैंक आरो आईसीआईसीआई बेंकफ्रानो एफटीआव सिनियर सिटिजेनआ मोनगोन गोबां बिबांनि सुद माखासे मख'जानाय गाहाय स्किमफ्राव हादरनि सिनियर सिटिजेन बिथांमोननो गोबां बिबांनि सुद होनायनि थांखि लादों माखासे प्राइभेट आरो सरकारि बेंकफ्रा। बेफोरनि गेजेराव एसबीआई, एचडीएफसी, आईसीआईसीआई आरो बैंक अफ बर'दाफ्रानो जीएसटी रिटार्ननि आर'जलाइ गथायनायनि समसिमाखौ बारायनानै होदों। फाइनान्शियेल इयार 2019 आरो 20 बोसोरनि थाखाय सरकारा जीएसटी रिटार्ननि आर'जलाइ गथायनायनि समसिमाखौ 31 मार्चसिम बारायनानै आधार कार्डखौ पान कार्डजों लिंक खालामनायनि जोबथा खालार आधार कार्डखौ पान कार्डजों लिंक खालामनायनि जोबथा खालारानो जागोन 31 मार्चसिम। जुदि नोंथांमोना दाबो आधार कार्ड आरो पान कार्डखौ लिंक खालामाब्ला नोंथांनि जि पान कार्ड बे पान कार्डआ रिजेक्ट जानो बिदिब्ला जुदि नोंथांमोना बेफोर गासै खामानिखौ दासिमबो मावफुंनानै लायाखैब्ला फैगौ 31 मार्चनि सिगां बेफोर गासै खामानिखौ नोंथांमोना मावफुंनानै लादो नङाब्ला हयथ' नोंथांमोना जुरिमानाबो होनांनो हागौ। स' बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि माबाफोर डाउट थालांबायब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव थांनानै फोरमायहरनो हागोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो, गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो आरो जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो।